Bersama Basumatari. Hello, dan hello Apon dan hello Ageng. Terima Baikkan sebagai mandeng buhani dengan Apon dan Ageng yang bungai ni. Yang lain pun bini Ageng. Selamat siang lah. Sama bukannya bayana. Uma mahor man hai baby dengan hai. Giờ PK hai dengan hai. Mereka sama gaya ang man balu purni Apon dan balu purni ada agaknya. Thank you. Agak yang nulis na panin tatay. Rồi, hậu trên cái lò với đừng giờ ba bé là hậu trên cái lò ba thì bé. Thank you. Cái này thà ba yang nulis na panin tatay. PK, thank you very much. मेरे दुश्मनी के लिए हाय दादा umam mana mungkin kul ke ini. Uma Mahor, thank you very much मेरे सुनाने के लिए. मैं कॉल कर जाती ये दे ऑप्शन हाँ कॉल कर जाते हैं. Hello lagi for hello. Bây giờ update na, nanti teman
बार कटेन गोलाव माथो माइसे समायना नोंनि ओरैसै आरोना आदसा नोंलाय ओरैसै कटेन गोलावा हेलो फ्रेंड्स लाइक होदो लोगोफोर कटेन गोलावा लाइक डान मेना थैंक यू वेरी मच लाइक होनायनि थाखाय कटेन नोंनिखौ दंबा हरलाय आंनो हेलो लोगोफोर हेलो खारबाय नामा मानसिफ्रानो कपिल हेलो होनदों आरोना हेलो कपिल थैंक यू वेरी मच हालो होनदों हालो मेरे दुश्मनी के लिए कपिल हालो हेलो हेलो बोला हेलो ओमफ्राय रमास फैदों थेंक इउ रमास गोजोननाय थाबाय हेलो होनदों हेलो कपिला आंखौ Kapil man da where are you from bola from Bongaigaon Romas aman ke good evening Romas M Zaiklong hello deng hello Zaiklong thank you goजोननाय थाबाय आंनि बुस्थु होनायनि थाखाय Romas M which country India ओमफ्राय जोंहा रमासा एम ओमफ्राय जायख्लं मान खाना खा लिया क्या बोला हाँ खाना खा लिया है जायख्लं रमास एम रमास एम hello कपिल ने क्या बोला लाभ फ्रॉम उत्तराखंड बोला उत्तराखंड बोला थैंक यू वेरी मच उत्तराखंड से मेरे को मुझे सपोर्ट करने के लिए रमास हेलो गाइस लाइक करो ओमफ्राय जा रमासा कपिल जयन प्लिज बोला रमास शंकर बाजै खबरा बोरैदों खबरा मोजां आंनिया आच्छा खबरा बोरैदों खबरा मोजां आंनिया नोंनिया माबोरै शंकर ओमफ्राय जा दाउखुमैया मा हेलो लाइक दानलै होनदों ना
हेलौ दाउखुमै थेंक इउ गोजोननाय थाबाय संकर गोजोननाय थाबाय आंनि गोसोआव फैनायनि थाखाय दाउखुमै हेलौ बाजै लाइक दोनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय एम मुसाहारि एम गोसो गोथारै खुलुमबाय हो गोसो गोथारै खुलुमबाय होनदों आरोना गोसो गोथारै खुलुमबाय र' दे गोसो गोथारै ओमफ्राय थेंक इउ एम आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय रमा हेब्लु हो होनदों आरोना ब्लु होबाय रमास मोजां कपिला माखौ रमा जयेन वाट रला ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा खबर बाजै होनदों आरोना खबरा मोजां आंनिया नोंनियालाय माबोरै खबरा दाउखुमै फैजा जायख्लङा मानखौ हेलौ होनबाय हेलौ होनबाय ओमफ्राय जायख्लङा हा हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा शंकरा मानखौ मोजां बाजै आंनाबो होनदों आरोना मोजां मोनो ओमफ्राय जायख्लङा हो मा क्या बोले का आज मेंडल नहीं मंडल नहीं आ रहा है क्या बोला मतलब आज मंडल मेंडल क्या रोमा सामान के जा एम लिरबाय एम जायख्लङा मानखौ महेंद्र खत्री मीन साला गया है क्या होला अच्छा मजा रोमा सामान के शंकर जयेन भला शंकर जयेन बाय ओमफ्राय जोंहा दाउखुमै मानखौ बाजै ब्लु हरलै होनदों आरोना हरबाय आङो मोजांलै बाजै होनदों आरोना मोजां आरोना दे मोजांबा मोजांसो जानांगौ आरोना जार मोजां मानगोन सबको ब्लू दे इस सिस्टर ताकि सभी लोग जॉइन हो सके बोला अच्छा ओके जायख्लं ऑन थैंक यू ऑन रखने के लिए दाउखुमै भिडिअ रानिं होनदों आरोना दाउखुमै भिडिअ रानिं होनबाय किसको आङो दाउखुमैनो ब्लु हरबायमोन जायाखै नामाब्रा र' दे आया जायाखैमोन जाबाय नै एबारसो जाबाय ना ओमफ्राय जायख्लंनोबो नांगौना नाङा जायख्लं आচ্ছা जायख्लंखौसो होदों आं जायख्लंखौ बिदि दिया दाउखुमैनो जायाखै नामाब्रा ब्लु होनायालाय जाबायथ' जाबाय ओमफ्राय जोंहा रमासा मानखौ दाउखुमै भिडिअ रानिं होनबाय ओमफ्राय जोंहा जायख्लङा रेनबो नेहि हो रेनबो नहीं रहा है क्या बोला रेनबो नहीं रहा है क्या बोला क्या पूछा दे ओमफ्राय जोंहा रमासा एम होनबाय दाउखुमैया थेंक इउ लै बाजै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रमासा जोंहा मा होनदों जायख्लं जयेन मि होनदों आरोना जोंहा दाउखुमै थेंक इउ होनबाय ओमफ्राय जोंहा रमासा जायख्लं जयेन मि होनबाय फरायखांबायमोन नामा आं ओमफ्राय रेनबो ओमफ्राय जोंहा रमासा जामानखौ दाउखुमै दान चेक रिटार्न प्लिज होनदों आरोना रिटार्न बिफिनबाय ओमफ्राय जोंहा आई लाभ इउ इस दुनिया की हो तुम किस दुनिया की हो तुम
पहली बार नजर आया कि थोड़ा थोड़ा हमसे भी बात कर लो बात ऐसा है ना I love you बोला और आई लव यू जॉइन हो जाओ अगर नया है तो लाइक नहीं किया तो लाइक करो रोमा सामान के जा एम एन ना रोमा से एम एन बेजा हसीना हसीना हाय सिस्टर माय हाय सिस्टर थैंक यू आंनि रुसना फैनायनि थाखाय सिस्टर हसीना थैंक यू वेरी मच मेरे दुश्मनी के लिए ओमफ्राय जोंहा सुनु आमानखो आब' खबरा मोजां ना सुनु नोंनिया माबोरै ओमफ्राय जोंहा जायख्लंआ रमास ऑफिस आपका भी दान कर दिया मैंने चैनल बोला मेन चैनल मैंने चैनल बोला रमासा मानखो जायख्लं दान सेब रिटार्न प्लिज होनबाय ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मानखो मोनानि ओंख्रि संनो जायाखै नामा बाजैनो दानो सङा जेबोआनो जायाखै 8टा साराय 8टासोआवसो संगोन दायो ओमफ्राय मा होनो दाउखुमै आगै जोंहा बिरदावना आदसा बिरबोलायबाय आरोना गांफुवारनानै बिरबोलायबाय जोंहा थेंक इउ गोजोननाय थाबाय बिरबोनायनि थाखाय बिरदाव जोंहा जायख्लंआ हेलौ होनबाय हेलौ ओमफ्राय जोंहा रमास एम एल लिरबाय जोंहा दाउखुमै आगै जाबायलै बाजै होनदों जाबाय आदसा टाइमा जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा रमास जायख्लं दान होनबाय जोंहा रमासआ ओमफ्राय जोंहा बिरदावा मानखो आप कैसे हो बा आप कैसे हो लिरबाय आरोना आप कैसे हो बहू अच्छा आप कैसे हो बहू मैं अच्छे हूँ पिताजी ओमफ्राय जोंहा सिलचेन्द्र जी एम आरोना हेलौ फ्रेन्ड्स होनदों आरोना हेलौ फ्रेन्ड्स होनदों ओमफ्राय जोंहा सनजित गयारि थेंक इउ गोजोननाय थाबाय माथो नटिफिकेसनबो फैयाखै होनदों आरोना आदसा नटिफिकेसन थाङाखै आरोना बेखायनोथ' ओमफ्राय जायख्लंआ हेलौ होनदों हेलौ जायख्लं ऑन थैंक यू ऑन रखने के लिए जायख्लं ओमफ्राय सनजितआ 9 लाइक दोनदों आरोना आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंहा सिलचन्द्र मानदों जोंहा ब्लु komenannya ya itu mah asyiknya sekali komenannya blue होबाय दे saya blue saya belakang ना ओमफ्राय जोंहा रमासा मानखो सिलचेन्द्र भिडिअ रानिं बोला भिडिअ रानिं ओमफ्राय जोंहा सिलचेन्द्र माने आदसा सिलचेन्द्र मिथिला आदसा माबासो सनजितआ माखो रमास दिदि लिरबाय ओमफ्राय जोंहा सिलचेन्द्र माखो अन दान लिरनाय मा लिरनाय जाखो अन दान ना मा जाखो ओमफ्राय जोंहा रमासआ मा होनखो सिलचेन्द्र दान चेक रिटार्न प्लिज बोला रमास ने सिलचेन्द्र ओमफ्राय जोंहा रमास एम लिरबाय सनजित अन थेंक इउ बिरदाव नार्जारिया आयु आपसि नोंना हाथाया माथो दुरखङाव खदाल बायदिखा हाय होनदों आरोना आयु बिदि नङाहाय मा आयु बिरदाव आगै खदाल बायदि नुथारदों नामा आगै ओमफ्राय जोंहा सिलचेन्द्रआ मा होनखो ब्लु फ्रेन्ड्स होनदों आरोना आया आं होबायमोन जायाखै नामाब्रा जाबायना ओमफ्राय सनजित अन रमास सनजित मा खबर होनबाय जोंहा रमासआ सनजितआ अन रमास के सनजितआ मा होनबाय
रमास दीदी खबर गाज्रिलै आंहा होनदों दासान्दि बेमार जाना दं होनदों आरोना ओमफ्राय जों रमास एम लिरबाय ओमफ्राय जों त्रिपुरास बसुमतारी हेलो दीदी कैसे हो आप नमस्कार होनबाय आरोना आयु टाइटेला बसुमतारीसो माथो ओके कैसे हो जी मैं अच्छी हूँ नमस्कार आपको भी थैंक यू मेरी दूसरी में आने के लिए माथो बसुमतारीसो लिरदों लायो ओमफ्राय नों जायख्लङा अन होनबाय थेंक इउ अन रखने के लिए जायख्लं बर' टाइटेलालाय मा बर' बसुमतारी सिलचेन्द्रमोन गोजा हेल्प फ्रेन्ड्स बोला हेल्प रमासामोन गोजा अके सनजित होनबाय सनजित अन रमास एम लिरदो सनजितआ रमास होनबाय जोंहा दिपुरास बसुमतारी गोजा लाइक दान दीदी होनबायना थेंक इउ लाइक देने के लिए ओमफ्राय जोंहा सनजितआ हाथाइखौ मा होनखो गिदिर गिदिर नुमारो होनदों आदसा मानो बिदि नुयोबा ओमफ्राय जोंहा माथो बिदि नुङालाय मानो नुयोब्रा आरो गुस्थिखौनो प्लास्टिक सानजारि बानायनांसिगोन हाथाइखौ नुयैनि खोब थेजोबनायनि हाथाइखौ ओमफ्राय जोंहा मा होनखो दाउखुमै होनदों आरोना सॉरी दाउखुमैया जोंहा रमास ऑफिशियल जॉइन हो गया मैं रिटर्न बैक दे दो बोला दाउखुमै ने रमास ओमफ्राय जोंहा मा फैखो मोटिवेट हेलो कोच होनदों आरोना हेलो थैंक यू वेरी मच मेरे विश में आने के लिए मोटिवेट ओमफ्राय जोंहा सिलचेन्द्र मा होनखो रमास अफिसियेल कमेन्ट सेट होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मोटिवेटआ मा होनबाय साउन्ड आउट टु एभ्रि वान यार ओमफ्राय जोंहा सनजित अन रमासा मा होनखो दिपुरास दान सेट रिटार्न प्लिज होनदों आरोना आं दिपुरानि माबा होआखैमोन आं होआखैदां ओमफ्राय जोंहा सनजितआ एनलायबाय सिलचेन्द्र मालिक हेलो फ्रेन्ड्स हेलो हेल्प मी प्लिज बोला मोजां बिदावा ओमफ्राय जोंहा बिदावा मा होनबाय बर'आबो रोंबाय बर'आबो रोंबायहाय गासैबो हारिनि राव बिनिखायनो लागायो होनदों आरोना बर'आबो रोंबाय ओमफ्राय जोंहा बर'आबो रोंबायथ' आरो ओमफ्राय जोंहा दिपुरासा मा होनखो साबधान दीदी होनबाय आरोना साबधान दीदी होनबाय जोंहा रमासा मा होनखो मोटिभेशन जयन कर रही हूँ रिटर्न कर देना बोला जयन कर रही हूँ रिटर्न करना बोला मोटिवेशन आपको रमास ने ओमफ्राय जोंहा जायख्लङा मा होनगोन हेलो बोला हेलो जायख्लं ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनगोन आफिस सिखारनाया सिखारनो बावाखै नामा माथो आङो दासो सिखारखादों उन्दुनानै सिखारथाराखै आङो नोंथारगौबा मा होनो बिरदावा आगै उन्दुनानै सिखारथाराखै आङो जा उन्दुखाबायना आङो आयु ओमफ्राय जोंहा मोटिभेट मा होनखो जोंहा हेलो होनदों आरोना मोटिभेटआ हेलो होनबाय रानि केबि हाय आब' होनदों हाय रानि केबि थेंक इउ आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सनजितआ अन होनबाय थेंक इउ सनजित अन थेंक इउ दिपुरास आपका हाल साल कैसे है दीदी बोला हाल साल मेरा अच्छी है आपका कैसा है बता दीजिए ओमफ्राय जोंहा सनजितआ KN होनदों आरोना जायख्लं अन थेंक इउ अन रखने के लिए जायख्लं
आदसा दिपकआ लाइक दान होनदों आरोना बाजै थेंक इउ दिपक ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनबाय आगै आदसा आगै लिंबावहाय आफियानो आगै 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 होनफ्लांबाय थायोहाय आफि लिंबाय आफा सना आगै आगै होनफ्लांबाय थायो दै नों आफा सना सनजित अन ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ खाना खालिया क्या सिस्टार बोला खाना खा लिया ब्रादार मेंटल ब्रो थैंक यू मेरे विश में आने के लिए ओमफ्राय जोंहा बिरदावा मा लिरो बिरदावनियानो ओमफ्राय जोंहा रमान सिस्टारा मोटिभेशन कमेन्ट चेक रिटार्न प्लिज बोला ओमफ्राय मेन्टेल बर'आ हेलौ बोला ओमफ्राय जोंहा दिपकआ आङो बिजि दे बाजै होनदों आदसा एलबि होदों नामाब्रा ना जोब्बायसोमोन नामा आं उन्दुदोंमोन थिगसे फात्ता मोनासै मानसिफोर एलबि होनायखौनो ओमफ्राय जोंहा रमासा मा होनखो मेन्टेल जयेन प्लिज होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया बाजै आंनि फेसबुक पेज फल'वार्स बिना फैलै बाजैनो बाजै आंनि फेसबुक पेज फल'वार्स बिना फैलै बाजै बिनोबो लै बाजै होनदो बिनो फल'वार्स बिनो बबेयाव फल'वार्स बिनो फैलै बाजै होनदों आरोना फेसबुकआव फल'वार्स गैया होमबा नोंबो पेज सालायो नामा दाउखुमै ओमफ्राय जोंहा मेन्टेला मा होनखो हामको ब्लू डिजे बोला नागिरनांगौ माथो बिनि कमेन्टआलाय मानो मबाइलनियावलाय मानो माबा जायोब्रा दे जोंहा रानि केबिया आंनिखौबो बारबाय माथो होनदों आइया बारबाय रानि केबिया कमेन्टखौ बारखो ना माखो आं सिगाङाव फरायबोनो मोनबायमोन ओमफ्राय बारबाय माथो होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा मटिभेटआ मा होनबाय रमास अफिसियेल थेंक इउ बोला ओमफ्राय जोंहा दिफरासा मा होनखो मेरि माइरिया आदसा होनदों माइरि आदसा रमासा मा होनखो रानि जयेन होनदों आरोना आदसा रानि जयेन होनबाय सनजित एन मेन्टेलबो हास्राय ओमफ्राय सनजितआ अनदों मेन्टेला हेल' होनबाय सनजितआ माखौ उदालगुरिसो नों होनदों उदालगुरिनिसो नों होनबाय ओमफ्राय जोंहा समेस्वर बर'आ बाजै मा खबर होनदों आरोना खबरा आंना मोजां आगै नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जोंहा दिफुरासा मा होनखो हेल' रमास दीदी कैसे हो आप नमस्कार बोला ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो आङो मोनसे खोथा बुंनि दै आफि होनबाय दे आफा सना मा जालायखो आरोना आफा सना ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर'आ मा होनखो हामको ब्लू डीजे सिस्टार बोला अच्छा ब्लू दिया था मैंने नहीं हुआ क्या हो गया तो ना मेन्टेल बर' हेल' बोला मेन्टेल बर' हा दाउखुमाया मा होनगोन दैमालु बर'लै दैमालु बर'लै बाजै होनदों लायथां बे माबायाव दैमालु बर'लै बाजै होनदों आदसा दैमालु बर' जाखाङाखैलै लिरबाबो मिथिबाय आङो मिथिबाय मानो जाखाङाखै होनबालाय माबायाव फेसबुकाव लिरबाबो दैमालु मानो जाखाङाखैथाय र' नायफिनबावनांगौ र' नटिफेटआ मा होनखो जोंहा आदसा मटिभेटआ मा होनखो हाय एभ्रि वान प्लिज काम टु माइ हाउस बोला मेन्टेला मा होनखो सनजितआ मा होनखो दे थाब आदसा फराय कमेन्ट बारबोनो जेबो नङा खानि होनबानो मिनिबाय ओमफ्राय जोंहा रमासा मा होनखो मेन्टेल डान चेक रिटार्न प्लिज बोला मेन्टेला आप अच्छा डांस
kerja itu haha zabit doman ke anak neng nâu nữa ăn lấy hết neng neng hao nâu nữa ăn lấy hết Cikla no mandi ke ake cikla no bang mana angku karena rum acha ambil ke karena acha hari deng ne ayu ijilang guna mau neng hau na isani ang neng sra se rosa deng ni hau di hau ni jiko burung karena rum aca lana kanaya abji aca neng hau kau gose angna apoi pinde nerna aca 100 जों खारोमान थाबावनो आरोना 100 जों खा जोंहा बिरदाव नार्जारि आगै सरि आफासना थांनो गोनां थांलायनो थांफिनलायनो गोनांथि गैला आरो आगै बेसेबा बुरजाखा ओमफ्राय जोंहा मा होनखो रमासा रानि दानसेक होनबाय आरोना रिटार्न प्लिज होनबाय रानि दानसेक रिटार्न प्लिज होनदों बिरदाव नार्जारि मिनिबाय ओमफ्राय सन्जिता उदालगुरि नांगालै नङालै उदालगुरि उन्दुगुरि आदसा उन्दुगुरिसो आदसा बुंदों आं सैमा होनदों ओमफ्राय जोंहा रमासा मा होनखो दिपु जाहैसिगोन दिपु राज मैंने ठीक को आप कैसे हो मैं ठीक हूँ आप कैसे हो बोला रोमास ने ओमफ्राय जोंहा रमासा एम लिरदों रमासा सन्जिता मा होनखो कमेन्टखौनो उल्थासो फरायबाय हा मिनिबाय अनजालिया मा होनखो जोंहा गैया हाय आब' मा खबर होनदों खबरा आंना मोजां आगै जोंहा मेन्टेला मा होनखो रोमास ऑफिशियल आप कपी आपको भी काफी से नादान कर दिया मैंने बोला माबा दान कर दिया मैंने बोला मेन्टेल ने रोमास को मेन्टेला अनदों सन्जिता मानखौ अनजालि नोङो आंखौ सिनायला आरो मैसो होनदों अनजालिया मानखौ आब' नोंखौ निथा एक्ट्रिस बादि एसे एखे नुयो होनदों आरोना नोंगौना आगै निथा एक्ट्रिसखौ आं सिनायबावा आगै ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनखो ओइ सन्जित नोंसो आंखौ सिनाय मोनला दाना होनदों आरोना सिनायला ओमफ्राय जोंहा रमासा ए मोनबाय सन्जिता मा होनखो अनजालि नोंनि हार भिडिअ नायो आं नोंसो बहा थैना दंमोन होनदों आरोना जोंहा माबाया सन्जिता ओमफ्राय जोंहा मा होनखो जायख्लं मा होनखो जोंहा डायलग मारो यार सिस्टार बोला आदसा डायलग मारो यार रमासा मा होनखो अनजालि जयेन प्लिज बोला बिरदावा मा होनखो आफिना बिनानाव दं आफि होनदाना आफिना बिनानाव दंना आफि आदसा बिनानाव गैयालै आगै माबा आफासना बिनानावसो सोंदों आरो ओमफ्राय अनजालिया मा होनखो सन्जित आङो लोमजाना बिराद गोबाव भिडिअ होआखैमोन होनदों लोमजानानै बिराद गोबाव भिडिअ होनो हायाखैमोन अनजालिया गैया ओमफ्राय जोंहा डन ब्लग ना हाय होनदाना हाय डन ब्लग थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि भइसनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सन्जिता अनजालि बड'फा पार्कआव फै मालाबा मम' जाहोहरनो आं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अनजालिया मा होनदों आगैया रमास अफिसियेल आं नोंजों जयेन दंखायो होनदों आरोना जयेन दंखायो अनजालिया आगैया रमासजों
ओमफ्राय जा अनजालिया गैया सनजित होनदों आरो ना बेदावा मानखो नों हो खामफ्लं बोरै नों न' खामफ्लं बोरै नों होनदों आरो ना खामफ्लं मा खामफ्लं आं बुजियासै दे आगै माबा आफासना न' खामफ्लं ओमफ्राय जोंहा सनजितआ माखौ अनजालि होनदों आरो ना जायख्लंआ अन होनदों थेंक इउ अनुरोध देहलि जायख्लं ओमफ्राय जायख्लंआ हा आस्रा मेन्टेल जोंहा साइक्ल'न मेन्टेल साइक्ल'न मेन्टेल बोला सनजितआ मानसिया बिके दिनै मानसि दाउखो मा मेन्स मा होनो मानसिखौ दाउदै बादि हा नुदों आं आदसा बुजिबाय आं दाउदै बायदि बानायदोंब्रा आंहा जाम्बालाय आंहासो थालांलायलांबाय नै बिके दिनै दाउदै बायदि ओमफ्राय जावन जालायाखै माखो रदे लोगोफोर आंना सुना लानो होनदों ना सुना लानो होनदों ना आदसा ना सुना लानो होनदों मोजां मेन्टेला अन होनबाय थेंक इउ अनरगनि होलियो मेन्टेल सनजितआ माखो दाउदै बायदि माथो होनो आदसा ओमफ्राय मेन्टेल अन मेन्टेला माखो खाना क्या लिखा रे खाना खाएगा क्या लिखा खाएगा खाना खाएगा ना मasa gitu aman api boro nihi dan api boro nihi मतलब मा बरो निहि जाखो बिरदाव नार्जारि आफा सना ओमफ्राय जोंहा रमासा अनजालि दानसे रिटार्न होनदों आरो ना अनजालि आगै रिटार्न हरफिननांगौनो रमासनोबो थांखोना माबाखोना माखो ना सुनो होनदोंमोन जोंहा रमासा एम लिरबाय सनजितआ मा होनखो नोंनि मिनिनायखौ नुबा बयलार खिथु बायदि नुयो फाग्ला बयलार खिथुखौ माबोरै नुखो नोङो होमबा नोङो बयलार खिथुखौ हमनानै ओरै नायबाय थायो नामा नों बयलारनि खिथुआ हां लादोंना लायाखै ओमफ्राय जोंहा रमान्सिक अन ट्रुथ जोंहा मा होनगोन ट्रुथ एलन मा होनो आर यू फ्रम मणिपुर बोला अच्छा मणिपुर थैंक यू मणिपुर से मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू वेरी मच मेरी एलविस में आने के लिए ट्रुथ एलन ना सनजितआ मा होनो जोंहा बिरदाव होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा मेन्टेल बर' हेल' दे ओमफ्राय मा होनदों बिरदावया बर' रावखौनो मिथिजोबा होनदों आं मिथिखायाबो आङो ना मैगंफोरनि नामखौ बारा मिथिया आङो बर' रावखौनो मिथिजोबा बर'बाबो बर'नि माखौ मा होनो बांद्राय मिथिजोबा आङो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो दिनै पाउडारा एसे खम जादों बिके बाबु बिमा होनदों आरो ना आदसा उल्था आरोना लिरनाया दिनै सनजितनिया उल्था आरो दिनै ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो सनजितआ नायखायो बे सनजितआ नायखायो बे बयलार खिथु हां लानाय बयलार खिथु हां लानायखौ नायो होनबा बे थिखोनानै नायखायो बियो ओमफ्राय जोंहा आदसा कमेन्ट खालामदो नै दिनै डन ब्लॉग प्लीज सब्सक्राइब बोला था ना प्लीज सब्सक्राइब बोला ओमफ्राय दिनै ओमफ्राय जा सनजितआ नायखायो बिरदावा गैया
Agim dong thầy đi đâu à phạm bây giờ xuân gì đã biết đâu nè biết đâu nay à na mà thưa nay à na mà thưa đến na nay na mà thưa xuân gì đã ăn vui là rikstu ko dù dừng gì đã được kịp mình dặn nên là vui là bây giờ mình vậy đó. Ini ada ini Lucina đi ra được ra này đi ra đi mình vậy không gì đâu mà kiểu quay là cái ra này nhé China fuga gesa ang di kende atsa quay là cái ra fuga gesa saya ekanya gesa जाबाय दा माने खिथुखिनिखौल' हाखानानै जानो होनबालाय आरो बांसिन गोसा जानायनि ओमफ्राय सनजितआ मैसो होनदों आरोना मैसो बेरा ओमफ्राय जोंहा गिद्दआ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ बेटा गेदेर है बोला बेटा सो रहा है अभी ओमफ्राय सनजितआ मांगौ कल एग्जाम है ना कौन सा सब्जेक्ट है कल बोला कल मैथ्स एग्जाम है कल ओमफ्राय मोजांसैनो गिद्दावा मानदो जा नोंबा बयलार खिथुखौ बबेखौ बिदों होनदों आरोना नोंबा बयलार खिथु बबेखौ बिदों जाबाय आरोना गिद्दावा मायाव जानो BMK फैदोंमोन आरोना नोङो मादो नों मानसि मोजां मा लिरनाय जाखो नों मानसि मोजां BMK मा लिरनाय जाखो आं बुजियासैलै मा लिरनाय जाखोथाय मोजां क्या लिखा था BMK मा लिरखोथाय बुजियासै आङो ओमफ्राय जोंहा गिद्दावा मा होनखो खिग्राथारखौ बुंदों ना खिग्राखौ खेबग्राखौ बुंदों सनजितआ मा होनखो गिद्दाव मा एसे जाम्बा बुजिया नामा नोंबो मानसियालाय नागिरनानैसो नामा होनदों नागिरनायसो नामा होनदों ओमफ्राय जा रतन मोसाहारिया हाय बाजै गुड इभिनिं बाय हाय रतन गुड इभिनिं थेंक इउ आंनि लुसनाव फैनायनि थाखाय निर्मल नों बहानि बाजै होनदों आरोना आङो बङाइगावनि आगै ओमफ्राय BMK आ जामानखो नोङो ओंखाम जाबाय नामा होनदों ना जाखांबाय आङो थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि लुसनाव फैनायनि थाखाय जाखांबाय दहायनिखौ ना दानि मोनानिखौ जायाखै आरो सङाखैनो ओमफ्राय जोंहा रिटार्नआ रतना मा होनदों निर्मल फ्रेन्ड सापर्ट मी बोला ओमफ्राय रतन मा होनगोन लाइक दान बाजै सना होनबाय थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जा सनजितआ मा होनगोन बिके जाम्बि कमेन्ट ना बिदिखौ फरायना आदसा ओमफ्राय जोंहा गिद्दावा मा होनगोन जकिंसो दा सनजित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा रतना मा होनगोन हाय सनजित फ्रेन्ड होनदों आरोना हाय सनजित फ्रेन्ड होनबाय आंनि दोननायासो खायलें जायो नामा मबाइल दोननायासो खायलें जायो नामा ओमफ्राय रमासा आया हाय आंखौल'सो नायखांदों
ओमफ्राय हाय सनजित फ्रेन्ड होनबाय जोंहा ओमफ्राय मिजिं बर' हाय होनदों हाय मिजिं बर' थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि इनबक्सनाव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा DMK आइ एम गार' पिपोल आब' होनदों आरोना गार' पिपोल आब' होनबाय आदसा बर' बुजिनो ओमफ्राय सनजितआ मा होनखो रतन हेल' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो इउटुब मा लिरखो इउटुब गुइडेलिन फैजागोनबो आदसा माबा मोनसे फैयो नामा बिदिबा बुजियासै आङो ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो रिटार्न दोननोसै रतन दोननोसै होनदों रतन दोननोसै आं बुजियासैलै BMK मा होनखो प्लिज जयेन मि डियार फ्रेन्ड्स बोला रतन दोनहैसै ओमफ्राय जोंहा BMK मा होनखो प्लिज जयेन मि डियार फ्रेन्ड ओमफ्राय बिरदावा मा होनखो BMK हेलौ रिपां ओमफ्राय जों मा होनखो रिफान आदसा BMK मा होनदों जा आब' ब्लु गार' आदसा ब्लु होबायमोन आङो ओमफ्राय सनजितआ अन होदों ओमफ्राय जों BMK मा होनखो हाय बिरदाव नार्जारि आइ एम गुड एन्ड इउ बोला हाय बिरदाव नार्जारि आइ एम गुड एन्ड इउ बोला BMK ने ओमफ्राय जोंहा दिबांकर साब बानायदो बयबो अनना होनदों ना साब बानायदो बयबो अनना होनबाय दिबांकरा ओमफ्राय जोंहा सनजितआ अन मिनिनानै खारनो मोनासै ओमफ्राय बिरदावा मा होनदों BMK मिसा जक बोला ना ओमफ्राय जोंहा ओमेन्स आदसा सापर्ट हामिलानि गरुम हे ओमफ्राय BMK मा होनखो जा रिपान बिरदाव बोला खाजक रिपान आदसा बिरदाव बोला खाजक सनजिदन ओमफ्राय जाबा प्राजित देब बर्मा प्राजित हेलौ सना ओंखाम जाबाय नों होनदों ना ओंखाम जाबाय आङो प्राजित देब बर्मा सनजित MD मा होनदों
How are you ma'am फैलायबाय How are you ma'am How are you ma'am How are you ma'am What time What time are you coming to live आच्छा इंग्लिश रोङालै आङो इंग्लिश नहीं आता रे मुझे How are you How are you What time are you coming to live मेला आच्छा मिन्थिलालै आङो टाइम माबाखौ ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो दिकिया मा सोराङा मा होनखो जोंहा बिकिनि मा बाजै दाना बिकिनि फुल फ्रमा मा बाजै दाना बिकिनि फुल फ्रमखौ मिथियाखैनो मा दाबो बिकिनिया बिश्वकबि होनो आरोना बिश्वकबि ओमफ्राय जोंहा इन्डिया मा होनखो मेम आर इउ मेरिड डु इउ हेभ हासबेन्ड बोला आर यू मेरिड बोला हाँ मैं मेरिड हूँ और हस्बैंड डू यू हस्बैंड भी है मेरा हस्बैंड भी है मजा बी एम के मान गोजा सा मालाब जाबाय सा मालाब जाबाय बी एम के सा मालाब जाबाय मजा मन को सपोर्ट करो केरला हम सपोर्ट हम लोग सपोर्ट क्या लिखा हमिलानी गुरुम है gitu man ke my bijak BMK bola ओमफ्राय जा एलबार्टआ मानखो फैबाय आं होनदों आरोना एलबार्टआ फैबाय आं बाय थेंक इउ गोजोननाय थाबाय एलबार्ट आं इंलिसनि फैनायनि थाखाय एमडि मानखो जोंहा मेमारिउ इंग्लिश एमडी अच्छा कौन लिखा रे इंग्लिश message if there is a problem I can no choice because I can write in meeting speaks English अरे भाई इंग्लिश नहीं आती रे मुझे एमडी ओमफ्राय जोंहा सन्जिता मानदों मा होनना बुंफिनलाय मा होनो बुंफिनलाय आगला माखौ सोरनाव सोंखोब्रा सन्जिताखौलाय ओमफ्राय जोंहा बिपि आच्छा बिपिया मा होनखो जा हाय होनदों आरोना हाय बिपियाखै ओमफ्राय मनि बाबु हाय होनदों हाय मनिया मा होनखो जा फ्रेन्ड होनदों आरोना हाय फ्रेन्ड इंग्लिश रोङालै आङो गालांनोसै आङो ओमफ्राय जोंहा माने सन्जिता बर'सो जाखागोन बियो ओमफ्राय सन्जिता मांगो अमा बायदि हानो मिनिबाय फाग्लाया आच्छा नंगौ नामा फाग्ला अमाखौनो जायो नोङो अमा जायाबा थानो हाया अमाखौसो नोङो मिनिबावदोंहाय साला अमाखौसो मिनिबावदो आरो नोङो अमा नङाबानो थानो हाया ओमफ्राय जोंहा आंहासो आन्दायलायबाय माथो नोंनि आच्छा प्लिज गन्थङा लिरबाय ओमफ्राय जोंहा बि एम के मा होनखो प्लिज मदद कर माय चेनेल बोला प्लिज मदद करो माय चेनेल बोला ओमफ्राय सन्जिता मा होनखो मनिजी अच्छा मनिजी हाय होनदों आरोना मनिजी अच्छा बेखौनो होनदोंमोन नामा जोंना मनिजी हाय बोला ओमफ्राय जोंहा बि एम के मा होनखो आलु फिजाक ब्रादार आलु बिजाक ब्रादार बोला ओमफ्राय सन्जिता मा होनखो माथो आंनि कमेन्ट फरायबा नोंना फैसा लासै जायो होनदों आच्छा बिदिसो होनबा सन्जिता मा होनखो मानसियालाय चार्ज गैया नामा
मानसिया चार्ज गैयालै चार्ज गैला मानसिया ओमफ्राय जोंहा बिरदा मा होनगोन बेन दंजा BMK बोला बेन मानि रायलायखोलै ओमफ्राय जोंहा माथो गथ'गा बैनोमोनलै बाइनथार बर' अन होनदों आरोना थेंक इउ मा नामलै MD आ मा होनखो आच्छा मैम did you have dinner lunch night बोला अच्छा नाइट का डिनर नहीं किया बेबी ओमफ्राय जों सन्जिता मानखौ अमा नांलाया नामा अमा नांलाय नाङालै आमाव आच्छा आमावसो लिरदों नामा दालाय अमा नङालै आमाव इमाव आच्छा बिदिसो लिरदोंमोन होनबा बिदिसो लिरदोंमोन होनबा नोङो आंलाय अमासो सानबायलै आंहा आमाव इमावसो लिरदोंमोन होनबा नोङो आमाव इमाव होनदों हा होनदोंना ओमफ्राय जोंहा फाइटार मा होनखो हा मिनिबाय ओमफ्राय MD आ मा होनगोन अरे इंग्लिश नहीं आती रे भाई ओमफ्राय एम दे एम मुसाहारि माथो आनामिका फट' बायदि नुयो 18 लाइक दोनबाय आरोना थेंक इउ एम ओमफ्राय जोंहा MD आ मा होनखो आर इउ रियलि इन्डिया बोला आर इउ रियलि इन्डिया बोला हाँ जी इंडिया का वो सोंदों ओमफ्राय जोंहा मा होनदों ब्रिन्टार बर'आ हा मिनिबाय ओमफ्राय MD आ मा होनखो आच्छा मैम आई गिव इउ ए लाइक फर ओमफ्राय सन्जिता मा होनखो मानसियानो उल्थासो बिखे नोंबो दिंखिया बिलाइजों बुज्रावनांगोनलै आग्ला दिंखिया बिलाइजों बुज्रावनांगोनलै होनबाय आग्ला जारिनायसो जागोनलै बिदिबा एसे गोसा होना फरायब्रा होमबासो हिट आच्छा खोनायो फरायनायखौ होनबाय आरोना माबा लानाय बायदि बांद्राय गोसा फरायनांगौ दा रिंजोबनानै खारजोबगोन माथो खोमा सानांनानै ओरै माबाजोबगोन माथो होनबा ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनो औलै बाजै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा हायनास्रि आगैया मा ओंख्रि संखो आब' होनदों संथ'वाखै आगै हायनास्रि थेंक इउ गोजोननाय थाबाय आंनि गोसोआव फैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा सन्जिता नोंना कमेन्ट फरायनायानो ओंखाम मोनजायै फरायो ओंखाम मोनजायाखैथ' आरो मोनजायाखै ओंखाम मोनजायाखैलै
खालामजाबाय ओमफ्राय सन्जिता मानखो नोंना कमेन्ट फरायनाय ओमफ्राय सन्जिता हायनास्रि नोंनि भिडिअखौ नायबाय आं होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सन्जिता मा होनदों गोदै गोदै गोथाव फराय मा स्रां फरायनाय बे होनदों हाय आं बिदि रोङालै बिदि गोदै गोदै फरायनो रोङा आङो ओमफ्राय जोंहा एमडिया मा एमडि अरे हाजबिन आङो इंलिस रोङालै बर'सो जाखोना बबेबा हादोरनिसो जाखो नाब्रागोला इंलिस रोङा आङो रेहाय ओमफ्राय जागोन मा होनगोन बाबुआ हो आदसा बाबु हाय बाबू खान ना हाय ब्यूटीफुल अच्छा हाय थैंक यू मेरे विश्व में आने के लिए बाबू बाबू खान ओमफ्राय जा एन हाउ सिस्टार लाइक दान आगै होनबाना थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सिस्टार ओमफ्राय जा आंनि बिसिनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय सिस्टार ओमफ्राय जा हायनास्रि आगैया मा होनखो नोंगौ लास्टसिम नायदो दादा नायदो दादा सन्जित होमबासो बुजिगोन फैना दासो दुगै खांदों आंहा होनदों आरोना दासो दुगैखांदोंनो मिस्टार इण्डिया हाय होनदों हाय मिस्टार इण्डिया हा आरोना बिदावा मेसेजखौ मा खालामो दानबाय नामा बिदाव मेसेजखौ मानो दानखो बिदावा मा होनदों सिनि एसे जादो दं आपसि आदसा सिनि एसे जादो दां आपसि बखि आपि बखि हारबाय अनो हारबाय बनै आपसि बखि थारबाय बनै होनबाय आरोना सिनिखौसो जानोसै होनबा जारला सिनिसो जानो थिनबावबाय नोंबो होनबा आफा ना मा जाखोसै सिनि एसे जादो होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमै आंखो बावबाय नामा बाजै आं नोंनि फेसबुक बावाखै फेस फल' खालामनाया मेसेज खालामनाया ओहो बावाखै आङो गोसोआव फैबाय आङो नोङो दैमालु बर'मोन ना गोसोआव फैबाय आङो गोसोआव फैबाय दै मा होनो दाउखुमै दहायनो आङो गोसोआव फैखादों आरोना ओमफ्राय जोङो मा होनो बे इलान कपेन आयै मेसेज दिलेट बेबो सोरहा मेसेज सन्जिता एसे बखिनांगौलै आदै होनदोंना एसे बखिनांगौलै आदै होनदों नै आंनिया टाइमा जालायबाय टाइम जाबाय खोमा सिनेमा दे सारेबा
फाइटिं ना माबोरै आच्छा ब्लू जाखाबाय नामा बेनालाय पेंटिंग पेंटिंग बोलो ना क्या कर रहा है सिस्टर बोला अच्छा क्या कर रहा है कुछ नहीं कर रही हो पेंटिंग बोलो सोंदोंमोनखो आंनि कमेन्ट फरायबा बोबा जायो नामा नों आरोना मानो बोबा जानांगौ जाखो गोसा फरायदोंलाय माथो आंलाय ओमफ्राय जामानखो दीपक आच्छा दीपकआ हाय सनजित मा खबर होनदों आरोना दीपकआ हाय सनजित ओमफ्राय जा सनजितआ बबि जि होनदों आरो बबि जि बावसो नामा बबि जि ओमफ्राय जा दाउखुमाया अनजालि बाजै थिपालि मा खबरलै होनदों आरोना सनजितआ मा होनखो दीपक खबरा मोजां होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दीपकआ मा होनखो बहा दं सनजित ब्र होनदों आरोना बहा दंनो ओमफ्राय जोंहा पेन्टिं बर'आ अन होनबाय थेंक इउ पेन्टिं हा मिनिदो सनजितआ दीपक न'आवनो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा पेन्टिंआ खाना खा लिया क्या बोला अच्छा खाना नहीं खाया रे भाई अभी भी दीपकआ सनजित ए होनदों आरो बेयो मिन्थेल बर'आनो नामाब्रा सोलायनानै फैलायबाय ओमफ्राय सनजित दीपक नोंलाय सनजितआ दीपक नोंलाय होनबाय आरो ओमफ्राय जोंहा MMDआ नाइस लिरफैबाय आरोना आच्छा थेंक इउ गोजोननाय थाबाय MMD दा खारलांगारगोन नोङो लाइटखौसो थुग्रोनांगौ नोङो MMD ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो MMD आदै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा पेन्टिं अन थेंक इउ अन रखने के लिए पेन्टिं बर' दीपकआ मा होनखो दं ओरैनो होनदों आरोना ओमफ्राय पेन्टिंआ मा होनखोलै इज माइ साइल सनजितआ आं थांनोसैलै होनबाय आरोना आच्छा थांसै आरोना ओमफ्राय दाउखुमाया मा होनदों अनजालि बाजै थिपालि बहा थांखोलै होनदों आरोना सनजितआ आंना नेट गल जाबाय होनदो ओमफ्राय जोंहा MMDआ आं दसे मेगन मेसेबनोलै आच्छा ओरैसै आबै रानि होनदो आबै रानि आच्छा मेंबाय नामा MMD लाइटखौ थुना होखादो नोङो मेगना मेसेबसिगोनबा ओमफ्राय मा होनगोन दीपकआ बाय दे बाजै हा आरो सनजित बाय दे बाजै आरो सनजित होनबाय आरोना ओमफ्राय लिरबोबायलै MD भाई name your invite pula name your invite to have Tia Vanessa when will you come to my house to have Tia pula ओमफ्राय सनजितआ मा होनखो ओमफ्राय सनजितआ दीपक आंबो बायथ' नेट प्रब्लेम जाबाय दे बाय दे सानैखौबो दे आंबो बाय लागोनसैल'
MD, you are very beautiful and you are smart. Okay, Raja MM Diaman ke like cover. Okay kan? Okay, gre khabai lei. Anैसो आबै रानि होनदोंना आनैसो आबै रानि आदसा थुखेखाबाय आरो नोङो दे थेंक इउ दे मोजां एमडिया मेम आई हैव ए प्रॉब्लम अंडरस्टैंडिंग योर लैंग्वेज बोला अच्छा बोडो लैंग्वेज आपको समझ में नहीं आता ना और जो इंग्लिश मुझे समझ में नहीं आता ओमफ्राय समझ में नहीं आती मतलब ओमफ्राय दाउखुमाया मा होनखो जा हाउ आदसा नुदोंलै नोंखौ दिनि होनदों दासो उन्दुनानै सिखारदोंना आङो ओंखायनो खोमा होमबा ओमफ्राय जोंहा पेन्टिं अन थेंक इउ उन्दुनो गेलेयो उन्दुनायनि थाखाय थेंक इउ ओमफ्राय हा मिनिबाय बिदावा आपि एमबि हर 20 होनदों आयु एमबिखौ आङो सोनो रोङालै बिदाव आकासना दाख्लै रिसार्ज सोनाया सोरनावासो थांजादों फनबो बुफिननो रोङाखै आंहा ओरैनो ब्लंनो जारलासो ओमफ्राय एमएमबि जामानखो नोंना मानो नामानो नोंना नामानो आबै आदसा रानि खासोबा होनदों ना आबै रानिसो दे जायो दे एमएमबि ओमफ्राय जोंहा दाउखुमै हामिनिबाय आरोना ओमफ्राय जोंहा पेन्टिंआ मा होनगोन बिरदाव नार्जारि आपको प्लीज चैनल सब्सक्राइब कर दिया मैं एक मैसेज भी किया बोला बिरदाव नार्जारि पेन्टिं बर' ना ओमफ्राय जोंहा मा फैखोलै परिबार ना मिस हाय हेलो मैम बोला हाय हेलो थैंक यू मेरे बुस्माने के लिए परिवार ये डोमान गन नो नों खामफ्लं होनदों खामफ्लं होनबाय आरोना मा ओमफ्राय जोंहा पेन्टिं हा दाउखुमाया गैया दाउखुमाया मानखो जोंहा मोनानि ओंखाम ओंख्रि संनो जायाखै नामा बाजै होनदो 8टायावसो संगोन जोङो 8टा 8:30आवसो दाउखुमै ओमफ्राय जोंहा परिबारा मा होनखो आप कहाँ से हो मैम बोला अच्छा जी मैं बङाइगाव से हूँ आप कहाँ से मैं नहीं सुना है मैंने नहीं सुना है बोला अच्छा जी मैंने बोला बङाइगाव से हूँ बोला बङाइगाव समझ में आता है बङाइगाव को मालूम है क्या ओमफ्राय एमएमबिया मा होनखो जा फाग्लिखालै नोंनो साला आङो रिसार्ज बिहरनायखौ बा सोना हराखै ना नोङो असभ्य आबै रानि होनदों आयु नोंलाय माला रिसार्ज बिहरखोब्रा एमएमबि सोरनावबासो थांजादों ओरैनो 300 350 ब्लं फाग्लासोलै ओमफ्रायो आङो बै मानसिनि नाम्बाराव फनबो बुफिनाखै दाबो बुगोन आङो र' जारलाखौ फाग्लि बाथा गरमनो ओमफ्राय जालालाय आङो नै चित्तरन्जन मुसाहारिया आब'नि गुड इभिनिं बाय आगै गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा गुड इभिनिं आगै ओमफ्राय जोंहा परिबारा मा होनगोन काहा
है ओनली ही बता है आसाम है क्या बोला। अच्छा कहा है कहा है ओ नहीं बता है आसाम है क्या बोला। हाँ आसाम बङाइगांव आपको नहीं पता है क्या। गोजा चित्तरन्जना गैया गोजा मा खालामगासिनो आब' होनदोंना जेबो खालामाखै आगै रायलायलायदो दाउखुमैया मा होनखो सनजित गयारिया साब खालामबाय आं बे हरफिन दे कमेन्टबो हरबाय आं लाइकबो होबाय होनदों सनजितखौ होननो सनजितआ बाइबेल लानानैसो थांबाय थांखो ना माखो सनजित नोङो दाउखुमैया साब खालामबायमोननो ओमफ्राय जोंहा परिबारा मा होनदों नहीं पता है बोला अच्छा नहीं पता है बङाइगाव चिरां ना चिरां आसाम ओमफ्राय MMB आ मा होनखो बावख्लाबाय दा असैल्य आबै रानि होनदों हामथारदों लस जादों साला आंखौ थगायनायनि होनदों फाग्लासोलै मा होनो MMB आबो आंहा बेसे लस जादों जारला सोरहा मोनखो दे मालाय 2GB गोजों मास मोनसेनि प्लं थांजाबायना आङो नों माला बिनायमोनब्रा आं बावबायलै MMB बावथारबाय आङो ओमफ्राय जोंहा आनन्द आगैया दसे हाबफैबाय आब' नोंनि लोगोआव होनबाय औ आगै दे थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा सनजितआ मा लिरखो खावखुमै अके होनदों आरोना खावखुमै अके होनदों सनजितआ सनजित नोंखौ माबाया दाउखुमैसो दा दाउखुमै ना मामोनथाय आच्छा दाउखुमै साब खालामबायमोननो कमेन्टबो हरदों नामा ओमफ्राय जोंहा परिबारा मा होनदों असमी त्रिपुरा से बुना इसलिए बोला अच्छा त्रिपुरा से है थैंक यू वेरी मच त्रिपुरा से मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय सनजितआ दाउखुमै आरोना दे सनाफोर सोर कमेन्ट लिरनो आं एलबि दोननोसै दै एग्जाम दं फिसालाया गाबोन होनोसैलाय आं मोनायावसो माबायावसोआवसो होनोसैलाय आङो दे माबानानै मा होनो साब खालामबा खिथाहरफिननो सनजितआ दाउखुमैनो आं दोननोसै ओमफ्राय जोंहा परिबार खाना खाया है क्या बोला खाना खाया है क्या बोला ना खाना नहीं खाया मोनखो ओरै आरो मालाबा लस बाग्ला एबार नों सोनानै हरदो आंनो MMB लस जाबावबा हामथारगौ बे साला बे आबैया रानियानो एबार नों सोनानै हरदो आंनो MMB दै रिसार्जखौ इदिसो होनबावलायदों नोङो एबार नोंनो सोनानै हरनांसिगोन आंनो रिसार्जखौ ओमफ्राय जोंहा सनजितआ मा होनखो दाउखुमै साबदानलै होनदों आरोना साब खालामबायनो दाउखुमै सनजितआ ओमफ्राय जोंहा बिरदावा आपि होनफैबाय आरोना आच्छा बिरदावा ओमफ्राय आं बिरलांथ'नोसै नामा थाय होनबाय दे बिरदो दे आंबो दोनखासिगोन नालाय मोजाङै बिरलां नङाबा मायावबा नांगोन गांफ्रा दुखु मोनगोन ना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो ओंख्रि संदों आं होनदों आरोना ओंख्रि संदों मा ओंख्रि संखो बिरदाव आफा ओमफ्राय जोंहा परिबारा मा होनखो आप बोरो है क्या मैं बोला हाजी मैं बोरो हूँ परिबार ओमफ्राय जोंहा बिरदावा
फुर बिरलांबाय आरोना जालायबाय दे बिरलांदो दे मोजां बिरलांखा गोजौजों ओमफ्राय जा आनन्द आगैया 1K जानाय पार्टि जादो आब' होनदो 1K जानायनि पार्टि आगै आरो जारला जानाय जायाखै आगै जानो थिनबाय आरोना दे लोगोफोर नैबे बिरदावआबो बिरलांबाय गासिबो बिरजोबदो होमबालाय दोननोसै दे सनाफोर आङो दे एलबिखौ दे फिसालाया गाबोन एगजाम दं नालाय दा लेखाखौ फरायनाय नङा बाय दे गासिखौबो दे हरिबारा होनदो अच्छा इसलिए अच्छा इसलिए थोड़ा थोड़ा समझ में आता है बोला अच्छा थोड़ा थोड़ा समझ में आया है आपको परिवार बोडो ओके ओमफ्राय जा पेन्टिंआ मानिका बाय बाय गुड नाइट होनदोंना बाय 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 पेन्टिं सनजित बाय मानखो होद मेगन मेसेब सैलां दा मेगन मेसेबासोलां दा नङाबा फाग्लिया आबै रानिखौसो गोसो थोफ्लां बायसो थागोन आं होनदों आइया मेगन मोसेबासै आरो जारला नोंजों बायो दे बाय लानोसै दे एमएमबि दे दोननोसै आङो दे गासिबखौबो बाय दे परिवार बाय अपनी एलबी रखती हो कल बेटा का एग्जाम है बाय सबको बाय